अपना अस्तित्व को दिखाने के लिए। लेकिन जो आम आदमी, जो लोग उन लोगों को वोट देके यहाँ पे लाए, क्षमता पे लाए, उसके बारे में वो लोग कुछ नहीं बोल रहा है। लास्ट 7 ईयर्स से हम लोगों का जो त्रिपुरा के जो ट्राइबल पीपल्स है, उन लोगों को ठगाया गया है, उन लोगों को धोखा दिया गया है, और इसलिए वो लोगों के मन से जो असली बात को घुमाने के लिए बांग्लादेश में ले जाता है। आप हर समय बोलते हो महाराजा वीर विक्रम का नाती हूं, महाराजा। अरे महाराजा वीर विक्रम ने क्या बोल के गया था, मेरा नाती आके तुम लोगों को सुधरेगा? ऐसा बोल के गया था क्या? महाराजा वीर विक्रम ने कभी बोला था क्या मेरा नाती आके तुम लोगों को सुधरेगा? अरे आप महाराजा वीर विक्रम के नाती हो, हम सब जानते हैं। तो इनके खुलुमखा जो तो आन वीडियो नाय तो नाय तिप्रासा रंगनो तिनी सालायनाय किसिसा टपिक बा खरकसा निलो थामनेल नुखना जे CPIM नि TYF नि प्रेसिडेंट बनि बुमंके कौशिक देबरमाफो आं बासो सिसोया जस्ट सोशल मीडिया नुबे आं तबो वीडियो खायतो माने किसिसा बनि कक सामानि रंगनो किसा आं चाजाय आंगै बनो रिप्लाइ रमानि बतमातमाहिसा थांनाय आसिक बसर रमै 13 years कांग्रेस चालक थांखा हाई सक थांखा आफ्रो तमा खायतं रोमान स्क्रिप्ट नि बागै तमानि बागै कक तिसाय तमानि बागै रोमान स्क्रिप्ट बायके ख्लाया अमहारो गोबांमा बकक तिसाव के जाते जात बुबाग्रा नबो गोबांमा धमकिरो माने जाते लाइक फॉर एग्जांपल नि अक्लेफ्रो जे बुबाग्रा फेसबुक लाइव फाइबै बांग्लादेश नि प्राइम मिनिस्टर बो सारा नोटिस नो ओमो सावै उ कगनो बुबाग्रा रिप्लाई रोमान दं उ कगनो बो चाजायाता उ खरसा तिप्रासा हिबो तमाय साने साइ दंता बो साकसानो कौशिक देबरमा TYF नि प्रेसिडेंट के आं अमरनो चाजायांगै इसा रिप्लाई मारो माने बा वीडियो खायमाने के बरोले 25 बছর सरकार खायका गवर्नमेंट खायका आफ्रो बरो तमा खायका ना तिप्रासानि बागै जे 25 बছর चालक जायफ्रोन सिमिसि चिनि जे मेजॉरिटी तंमाने बा माइनॉरिटी थांबला रे चिनि जे तिप्रासानि हुकुमु मुकुमु जे नायजानाय सकजानाय जे कुनु पंखा के गोबांमा बुमुं सालाय जाया दिबा बा चिनि कानमुं तागमुं मोसामुं अमहारोबो गोबांमा चिनि गोमा खाबले अमहारो गोबांमा गोमा खायसि बरनि जे 25 बছর चालक जाफ्रो गोबांमा वानसारो हाफाइले हात्रिफ्राव हाइकेन चिनि मेजॉरिटी तंमानि माइनॉरिटी थांबला चिनि आगे जे बसो परसेंट तंमानि निराव जतो सिबायखाना ताबो बसो परसेंट च अमो गोबांमा बो अमहारोनो कक सावै ति साइ सामाने बागे आं किसा वीडियो मा खायमानिसि स इनके फारि स्टार्ट खालायसनाय अमो सबाब जे कौशिक देवर माले सबाब बरनिबो ठीक है बनो सिनिका TYF ने प्रेसिडेंट बो CPIM ने ठीक है बनो बहागे सिनिका के बोले तमा तिप्रासा देना नन तिप्रासा किसानि रो बनि फेस नायवे बा जे कक सामान नायवे किसा कमेंट खालाय दिदो आं स्क्रीनो रनाय सोनिरो किसा कमेंट खालाय दि बो कक सामान आं किसा रनाय अपना अस्तित्व को दिखाने के लिए। लेकिन जो आम आदमी, जो लोग उन लोगों को वोट देके यहाँ पे लाए, क्षमता पे लाए, उसके बारे में वो लोग कुछ नहीं बोल रहा है। लास्ट 7 ईयर्स से हम लोगों का जो त्रिपुरा के जो ट्राइबल पीपल्स है, उन लोगों को ठगाया गया है, उन लोगों को धोखा दिया गया है। फादे निरो खना बो तिप्रासा देना नन तिप्रासा निरो किसा बनि चेहरा नायबे बा जे बनि कक सामानि उमहारो नाय किसा कमेंट खालाय दिदो सो दैट के बबो नुकथों हायसि ओ वीडियो नो आन वीडियो नो इनके तबो निरो जतो नाय तो नाय किसा आन वीडियो नो शेयर खालाय जाते जतो चिनि तिप्रासा रो नुं नाय जा अमरो वासे बांखाना आगे बरो जे 25 बছর चालो तंफ्रो चिनि तिप्रासा नो बियां सेकमा खाना तबो बियां बरोनि कमाय फाय बरो बियानि कफ्लोwi फाय बियानि पासाwi फाय बरो आगे के बरो तिप्रासानि बागै बरो हामख्राय नाया दिबा तबो जे बरोनि यागो कोनो अमो सिकरि वैल्यू सिकरि अमो हायें प्रो के बरोनि पासाwi बरो खरां तिसाwi कक साइतो तिप्रासानि बागै आंबो तिप्रासा खरकसा आंबो नागरो तिप्रासानि भागे बमो हागे परिचय राखना तबो आगे बरो तंखनाबो
হয়তো কবরক সে মাইয়া না হাইছি সাই থাংলাंके ओमो TIPRASA फो ओमो दे ST बो खबजाक दं ओमो हायरावनो चिनि TIPRASA नि मानथाय सौथायरनो अराय परय बा दंस खायो हाइसी जे बनि भिडिओ ब फेसबुक लाइव फाइसाव थियासे निरो जदि फेसबुक लाइव बा बनि फेसबुक बुमरो सिम चला हाइके ले हाँ ले बनि फेसबुक नि बुमो कौशिक देबरमा हिंतong रॉय शेस्तong ते कौशिक रॉय देबरमा फो के बर्तमान खाना निरो थांगी नाइमो फेसबुक को सर्च खाइ नाइमो कि जदि निरो बनि फेसबुक लाइव नि भिडिओ नोगिया कोइके किसे निरो थांगी नायलायदि हरजलाय टिभि यूट्यूब चैनल हरजलाय टिभि वन निरो किसे नायलायदि बनि लाइव भिडिओ नोगनाय गोबांमा बकक सामानि निरो गाहाम के खनाय माने हाइसी बो TIPRASA हिंगो सेवि दं आंले बनो TIPRASA हाइके नुगिया हाइसी आंले बनो TIPRASA हाइके नुगिया इनके बसाव TIPRASA नि बागे बुबाग्रा जे बांग्लादेश TIPRASA तंनाय रंनो सातक पितक बातक टक जाखा नक सौसा जाखा ओम हायरनि बागे आगे प्रो बुबाग्रा कक तिसे सामान दं ओम हायनो तै बसाव हाइसी ओम हायनो तै बचा जागिया के पूरा पूरी बो तमाय साना बो बांग्लादेश नि हाइसी बो बाहाके TIPRASA मा बनो से वाना ला हाइसी मंगसे सि TIPRASA नि बागे जे बुबाग्रा कक सावना बो मंगसे जाजागलि हाइसी बुमु केबले कौशिक देबरमा मंगसे TIPRASA नि बागे कक सामा केबले करे खाइमा केबले करे हैं सपोर्ट खाइमा केबले करे ओमसी देबरमा फो ओमसी ST फो हमत्र बाहे ST खब जागाइसी ST नि बागे बा TIPRASA नि बागे कक साजामनो चाजाय यांके बाहे के ब्रो ST वो खब जाखाना ते गाइसे को बुबाग्रा न बसावो TIPRASA रगनो पगै थांलाहा बुबाग्रा हाइफो गे नुगे दे ताबो गोबांमा जागायाव नों ताबो गया आयेन हायगेन बो साइ दं आइसी गोबांमा जागानि नि रमदे मास गेदारिं बा निने कुनु एसेम्बलियाव बा निने कुनु रोमान स्क्रिप्ट नि डिमान्ड चलै दं माने बा प्रोटेस्ट चलै दं माने आरो जागाबो थाङै सपोर्ट खाइबो कक बति सावो इबो सानो तमा खाया दंखा बाबो गे चिनि TIPRASA नि बागे बो स्पीच रय दं फाइट खाइ दं तै तमा बा बाहाके बो जोंनो TIPRASA रनो पक थांखा थकाय हाइ शक नों बाहाके हमा बाहाके ताबो सिक जरा बुबाग्राले इले थकाया खवाइसी चिन TIPRASA रनो ताबो सिक जरा ताबो सिक जरा थकाया खवाइसी खाइ दंको खाया हमाया खाइ दं आइसी बसक चिनि TIPRASA नि बागे फिकुंया चागमानाय केस गरि खवाइसी केस गरि खो आसिक लीडर कदमा निरो 25 बছর चालक फाइले जितेन्द्र चौधरी संहाय मंगसा खाइमिया खवाइसी मंगसा खाइमिया तैनि गोबां मानि नि तंग नि CPM नि चिनि बरग रग मंगसा खाइमिया इसे सुदु निजेनि फायदा आसिकसी नोंले आसिकसा TIPRASA हिसी नोंले साइ दं के गसेबै दं रागेन के नों तमानि बागे TIPRASA न सपोर्ट खाया तमानि बागे नों TIPRASA न हामजाया ह तमानि बागे नों बुबाग्रा न जे TIPRASA न बो हामजायै दं मानो तमानि बागे नों जाजाया ना बुबाग्रा न निन थानि सोंगाइसी कौशिक देबरमा जदि से नों आसिसा पार्टी न तरजागनो हाइके CPM पार्टी न तरजागनो हाइके नों ह ओनि TYF नि प्रेसिडेंट पद बहायरनो नों तरजागनो हाइके चिनि TIPRASA नि बुमो नों तास्ताना देहाइसी नों पार्टी खाइदे निन तंदे नों TIPRASA नि बुमो तास्ताना देहाइसी नों तास्ताना देहाइसी जदि से नों आसिसा पार्टी न तरजाग दं हाइके नि CPM पार्टी सं कबै साइथा लंगा मंगसा खाइलांमा करे सुदु दंस खाइक्लांगो हाइसी चिन TIPRASA नि बागे सुदु दंस खाइक्लांगो विधानसभाबो तमा तंगते फुबोनि क्वेश्चन निरो विधानसभाबो तमा तंगते बोनि जितेन्द्र चौधरी न रतनलाल नाथ बाइके जानिते वे हजागे हाइ सौगो हाइंगे हाइ हि बोनि सोंमुंते तारमाने जों TIPRASA रो खानांगे हाइ खानां मालियाव जों जितेन्द्र चौधरी बा नों हाइ कौशिक देबरमा न जों खानां मालिया आइसी जों बो खानां लिया ब्रंनि बागे निरंनि बागे हैं निरो आसके चिन बरनो थंग फाइका आसके चिन बरनो ताबुक सागनां लिया सपोर्ट खाइ लिया ताबुक दिनि हाइ ताबुक सिक जरा निरो जाति न दैवि साजागो हजागो हैं एसेम्बलियाव हाइ सौगो बदनाम खाइजागो अपमान खाइजागो ता हाइफ्रो दे निरो TIPRASA न काइसे मुइतमा ता हाइफ्रो काइसे दे TIPRASA न मुइतमा ओमो हाइ प्रॉब्लम सिमिंग TIPRASA न मुइतो तामा दे आइसी
tabo ni simi ning support khaidi nin tolawo TIPRASA jotto support khaine sinono nini chaya probu nini kaham probu khaine chaya probu khaine sinono TIPRASA ro tabo শুধু assembly o রতনলাল নাথ bai jarni tv kok sajage sil sajage অপমান খাইজাগে অমনো সিমিং TIPRASA no loge tasande aisi loge roi aisi tabo TIPRASA ro omo haipro temani rothaiba TIPRASA ni bage fight khaima gori andolon khaima gori protest khaima gori kaham kok sama gori kaham naimung gori TIPRASA ni bage bahai ke niro no support khaine niro birodi party ke niro birodi party ke tongsinai TIPRASA ni bage khorangti salia birodi party tong hainke শুধু বড় কক সামানো বন কেবেঙ্গানি আসক দে বিরোধী পার্টি হজা সাদি হাই TIPRASA ni bagui जितेन्द्र चौधरी वाइसा सैदे खरंग ती साका एसेम्बली वो TIPRASA ni bagui ती साया कोआइसी वाइसा ती साया कोआइसी आसे तबो 2 বছর हाइं तंखाना बा 7 বছর रानिं तंगहा ती साया खबले ओपोनेंट ले होपु निनी विरोधी पार्टी नि लीडर फु खरंग ती साया खबले ताकसे जरा जत TIPRASA रो अपमान टेप जितेन्द्र चौधरी नो हजाक मानि जारनि टीवी जों जत TIPRASA रो अपमान या हाइसी बो साइचों बा निरौ सि अपमान निरौ पार्टी सि अपमान हाइसी अम जों या हाइसी जों जत TIPRASA नो दुलै ता हदि हाइसी रो तमानि इनके बो चिनि बागै काहाम खायमा गरै नांगमानि कक साया चिन TIPRASA नि बागै सपोर्ट खाया हाइनि बागै जों TIPRASA रो ब्रौ बाय गरै खाइसी बा नों बाय गरै खाइसी नों बो खरक सताबो चाया साइ तंब्ले हायामां वान सक तंब्ले बुबाग्रा आसे फाइट खाइ तंग चिनि बागै TIPRASA नि बागै सेबा बुबाग्रा आसे फाइट खाइमा खाबा दो सादि हे बुमुं काइ सादि नों बुमुं काइ सादि हाइसी बुबाग्रा न आसे खाया ता हदि बता बसे जरा TIPRASA नि बागै फिकुं याचाक तंग खाइसी खरां ति साइ कक साइ तंग खाइसी तबो ओ बुबाग्रान जागा जितेन्द्र चौधरी सं हाइके TIPRASA रो तै खबसाबो मानुं या हाइसी आसिक दर खेंना हाइसी 13 years कांग्रेस देंखा सबा देंखा गवर्नमेंट नो तंफ्रो तमानि बागे रोमान स्क्रिप्ट बाइके ख्लायाप के ब्रो ख्लाया निरो 25 বছর तंफ्रोले निरो तमा खाइखा बा निरो तमा खाइखा सारि मंगसे खाइमानि से आंबा प्रमाण से नुगिया बले मंगसे खाइजेमा नुगिया सुदु तेसिप्रो सामा हाय तोला सकलो ओ चिन TIPRASA लीडर अब हायने हाय ब्रो माचाके मानु के ब्रो नक माला के ते बैसि मालियो ते बैसि मालिया आइसी सुदु नेता ओ तमाइ सानाय पन्चेरो थांग तनाय ब्रो सिमि सि हाय सेविना लाइसिबो हाय रेगाबो हायने नक फाइबो हायने उ पारानि लामा काइसे फाइमासा सि बोरां अर्धेक माइ पेले हेंके पारानि लामा सा सि उन्नति खालिया अमो हाइसिबले CPM नि जुगोबा जोंनो सिया हायदे मा दं हायकेबा साइ दं ते कसिक देबर मारबा 25 বছর नि रक त्रिपुरा गवर्नमेंट तंगैसि इंफ्रोन सिमिसि चिनि TIPRASA नि हुकुमु मुकुमु सिनिमों बा चिनि मेजॉरिटी तंगमानि माइनॉरिटी जो तंग थांगासि माइनॉरिटी बाहायकेंखा निनि गोबांमा बांग्लादेश नि बरक ना हावखा हागे सिनिरोबा गोबांमा TIPRASA नि बरक त्रिपुरा नि बरक या फाता नि बरक ना होयना होयसि बुदरो सिनिरोबा पाइबले आफरोबो इके अम हायकेनो चिनि ब्रोबो बुदोते रोते अरनि नागरिक पाले त्रिपुरा नि के चिनि बरके तमांखा जे आगे तंगसंनाय चिनि TIPRASA रोके मेजॉरिटी नि सि माइनॉरिटी 0% सगैला इनके आफरोनि रौ तमा खाइ तंखाना कौशिक देबरमासो जितेन्द्र चौधरी सं बो MP तंखाना प्रो जितेन्द्र चौधरी के आफरोनि रौ तमा खाइखाना चिन TIPRASA नि बागै बोसोक तलावनि रौ खिखलायखाना तबो निरो हे कमरेड आफरोनि रौ कमरेड लाल छेलाम भाइंखाना आफरो चिन TIPRASA नि बागै तमानि बागै निरो काहाम खालिया आफरो TIPRASA नि लीडर ताक नों हाय TYF नि प्रेसिडेंट कौशिक देबरमा जितेन्द्र चौधरी सं हाय ते गोबांमा तमा खाइ दं बा आफरो निरो बियां थुइ दं बियां थैबि दं थैदे ताबो द बासाइ फाइबाय ताबो बियां कपलै फाइ बियां नि कगै फाइ बाहाय केन्द्र अमो हाय कक न साराक ताबो हैं
nirok ni fro nirok khai ma yawe si tabo nirok jiru fro si tabo kok ti sawo ke ba tama manai ba tabo hai je proper rang khang lai jak afro CPM ni juwo 2015 16 14 afro ro kabang ma rang khang lai jak ble TSU song Tripura Student Union hi college ni thang thang ei ching school pore tong pro rogo afro kabang ma omo khai tong ble rang khang jage 10 taga pu 20 taga pu class hawi the event teacher class khai tong pro sa si bro hawi si meeting hage khaiwe si rang chawai si date cha siroi ro ka 2-3 din bising ro lai sing phaine chin borok kani ka tham phaine afro bro ni yago ro lai om hai kabang om ke rang collection mang khale ble ndiro CPM ro ba pro ताबोले साइ थांना हांके इस गिरि रां रोले कलेक्शन से खाजे या बससी मास ने 2-3 बार से कलेक्शन खाइ फेयो 20 टाका 30 टाका के उ रां रो बियां कमान रो उ रां रो बियां की बि जे प्रॉपर स्लिप तै लाई जाक पारा पारा बेराय बे स्लिप ता लाई जाक रिसीव कॉपी रां खां लाई माने आसे खाइ सी CPM नि जुगो बो सि तागले हाय बुबाग्रा नो साया होय तंग तेव बो कहां सी चिन बागे फिकुं या जाक तंग ताब से जरा चिन बुबाग्रा बो कहां हाय सी नों हाय तिप्रासा हिंगो सैतो ये और जागावो तिप्रावो ना हाके बांग्लादेश थांग पाइदि नों आरो हाय तमाके सानाय छाय तंग दिन महाराजा वीर विक्रम किशोर माणिक्य बो सिटी खोकलांगमाया तिप्रा न बो सि चारलांगमाया तिप्रा न बो सि तिप्रासा न हामफ्रेरलांगमाया नों सेबा नों प्रोड्यूस सेबा नों बरनि मानायबा ह बाहायके नों तिखक मानायबा तिप्रासा र न हाय सि बने को क्वेश्चन सों नोंसाय आयबले बोमा यांगे तक प्रोड्यूस किशोर माणिक्य माया हाय को येबले चिनि बुबाग्रा मास माव हाय सि जों बन तला तंग हाय सि जत तिप्रासा र इसी माव हाय सि नों कसारो इस ताके बेंगदि नों हाय तिप्रासा नों जदि तिप्रासा हांगे तिप्रासा चुप के पतंगदि आप नों ताके बेंगने सि नों कोकता साजो मायके नों दे तिखक न हाय दे तिप्रासा नि बागै नों दे हामख्रायनाय ने हाय दे ह नों दे फ्यूचर सनाम रनाय हाय दे तिप्रासा नि बागै CPIM तंगते तेसी CPIM सि तिप्रासा नि बागै काम खायते माने पु जिब्बोनि माया हाय सि चैलेंज खरागो 100% चैलेंज 100% चैलेंज खरागा हाय सि तिप्रासा नि बागै CPM सं सामं तांग मानाय बा काम खाय मानाय हि साजागोन ना आं ग्यारेंटी 100% रोय चैलेंज खरागा हाय सि खायमी हाय सि CPM रोगले चिन तिप्रासा नि बागैले खरां ति साराया ताबु MLA तंगले निनि विरोधी पार्टी नेता लीडर जितेंद्र चौधरी सं हाय बरो हायसे कां कोक सामाला हांगे तिप्रासा नि बागै कोक सामाला हांगे सि आं चैलेंज रोला याफां नाय तो थि आसे बरो पर्यन्त से तिप्रासा नि बागै गाहाम नाया खरां ति सामै आंखे आं चैलेंज खायरा गायसि CPM सं जेसिक फानदिरो जाय तोदि जिसबर गाहाम खायने हि कोक सादि हापन आं बिश्वास खाया चिन तिप्रासा रो बिश्वास खाया निरो चिन तिप्रासा नि बागै फियक मानाय बा गाहाम खाय मानाय हि स नाय तंदिन रो बसकां 28 जदि इलेक्शन फाइलां खाफ्रुनि रो तेबो जिरो नायसि ताबो 6-7 4 जन तंगमाने आफरो एक जन सा करेंनाय नाय तंदि चैलेंज खायरा गायसि सो इनके तिनि भिडियो अरन पाइर लाइसनाय सो इनके नेक्स्ट भिडियो मालायनाय जतनो हामबाय टाटा।